हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव फिन खनसे बरायग्रोबाय लोगोफोर आं दिनै गामियाव उन्दै उन्दै बिनानावफोर दङ बे बिनानावमोनाव माखासे कुइसन सोंनो नागिरदों आरो जानांगौ बे कुइसना नोंथांमोननि थाखायबो सोरबा स्टुडेन्टफोर फरायसाफोर दंबा बिसोरनि थाखाय एग्जामाव माने फैनो हागौ आरो बे गोसोआव लाखियो आरो लोगोफोर आं दा सोंनो नागिरदों मेथाइ सोलोंदों ना मा खालामनो नागिरदों नोंसोरो मेथाइ सोलोंदों बाहा खनगोन नोंसोर बे मेथाइ सोलोंनायखौ आच्छा क्लास 8 नि बिदाय मिटिं क्लास 8 नि बिदाय मिटिंआव माने मा माने गलांसिगोन आरो क्लास 9 आव थांसिगोन बेखाय बिदाय मिटिंआव माने रोजाबसिगोन आरो रोजाबखांनानै देरहाब्ला प्राइज दङ नामा प्राइज गैयाना ओरैनो टेलेन्ट देखायनाय बिराद मोजां थेंक इउ बिनानावमोनाव सोंनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलां आच्छा आं नोंसोरनियाव सोंनो दादि बैसागु बोथोर सफैहांबायना दा बैसागु बोथोर सफैहांबाय नालाय ओमफ्राय दाथ' जेनेबा खान्थालाबो बिबार बारहांबाय आरो थाइजौआबो बिबार बारहांबाय अब्ला आं नोंसोरनियाव खान्थालखौ सोंग्रोगोन आरो सिगाङाव खान्थाल फिथाइ थायहांनायखौ मा होनो बर'आव मुसिनाय राइट जाबाय आरो खान्थाला थांबाय आरो मोनसे कुइसन बाव थाइजौखौ मा होनो थाइजौ बिबार बारबाय जे थाइजौ मोदोमनाय लोगोफोर राइट एन्सार होबाय बिथांमोना बिसोर उन्दै उन्दै बिनानावमोना गोसोआव लाखि खान्थाल बिबार बारहांनायखौ मुसिनाय होनो आरो थाइजौ बिबार बारहांनायखौ मावरिनाय होनो जायफोरा माने मोनथिया दिनै मोनथिना लादो आरो लोगोफोर बिसोर बिनानावा जोंनि गामिनिनो दा बिसोर गावसोरो दा क्लास 8 आव फरायबाय थादों नालाय क्लास 9 आव ट्रेन्सफार जानांसिगोन बिनिखाय बिदाय मिटिंबो जानो नागिरदों बे बिदाय मिटिंआव बिसोरो मेथाइ खननो थाखाय मोनसे कम्पिटिसन जागोन आरो बे कम्पिटिसनाव रोजाबनो थाखाय बिसोरो दा मेथाइ सोलोंगासिनो आरो स' बिराद मोजां बेफोरबायदिनो जोंनि गथ'फ्रा आवगायलांथों स' लाइक खालाम बिथांमोननि थाखाय जायफ्रा भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा बिनानावमोना राइट एन्सार होनायनि थाखाय आरो बिथांमोननि जाय साननाय बिथांमोननि थांखिया जाफुंनायनि थाखाय नोंथांमोना आंनि कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो लाइक खालामदो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम स' थेंक इउ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय